2025 मायथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जारिमिनारि मोनसे बोसोर जानानै थासिगोन। मानोना देग्लायनि बे बोसोरनि 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा, बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि 3थि एकर्ड, मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल, बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ सोमोन्दो दङ। बेनि थाखायनो नखर मन्त्रि मानागिरि रमिसा बिथाङा बे सानब्रैनि हाबाफारियाव 16 अक्ट'खालि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै आङो बिजाब दिन्थिफुंसालिनि जा बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ बाहागो लानो मोननानै बा बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। मिजिं खालामदों लाख लाख बर' फरायसा फरायसुलिफोरा बे एगजिबिसननि गेजेरजों जोङो गुफुं मोनसे सोलोंथाइ मोननायनि जा हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। जुदि नखर मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन, बे समाव बर' हारिनि थाखाय बा बे ससाइटिनि थाखाय माबा मोनसे मोजां मोनसे खौरां मोननायनि मोनसे सुबिदा थागोन नामा? बिटिआरनि गासै बा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो फैगोन 1,50,000निफ्राय 2 लाखनि गेजेराव मानसि गेदारिं जागोन। आरो बे गेदारिं जानाय गेवलां मेलनि गेजेरजों नखर मन्त्रि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि बेलायावहाय रोखा रोखायै बेखेवनानै गालांगोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो बेनि अनगायैबो बर' हारिया जे मोनसे गेरेमसा हारि, मोनसे मडेल मोनसे माहारि, बे माहारिखौ भारत सरकारा फल' खालामगासिनो दङ। गतिके बे जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे बाथ्रा आरो मोजां रिजाल्टखौ मोनगोन होननानै जों फोथायनाय दङ।